हेलौ लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि गोदान जिबि चेनेलाव बयखौबो बरायना लाबाय। आङो दायो मोनसे भिडिअ लाना फैदों लोगोफोर। नोंथांमोना भिडिअखौ एसेबाबो थाम्बनेल आरो टाइटेल नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ लोगोफोर। दा आं मानि सायाव भिडिअ लाबोदों। दा नोंथांमोननो आंनि बे भिडिअनि गेजेरजों ससेनि बे क्लिप्स भिडिअखौ आं नोंथांमोननो खिन्थाग्रोनो हादों लोगोफोर। नोंथांमोना अब्ला बुजिगोन नैबे ससे क्लिप्स भिडिअखौ नायनानै लाग्रोबानो जाबाय। बेनि उनाव आं सावरायगोन लोगोफोर मानि सायाव भिडिअ लाबोदों। Orang ni, मा खालामगोन आं दा nung lu di mana? आं लोङाखैलै Hah? आदा इदि भिडिअ लाना ब्रा Video lakonan mana? Ubah ya. ओमफ्राय आं खालामाखै दा Kurang मा na? खालामनांगौ इखो Pakai guna nung nuah buat. Terus. Nung nung rekor soalnya kadang nung belakang deh bung. Nanti babi si miti kuna ni serangnya. Ada bawa menabai si buku yang kau. Aku ya na sabjin. Ang mini jangan nami cakap. Agai इदि नङा Mana soalnya marah untuk lu bilang ngelai. Mana lu bilang ngelai nyawa siapa nih? Record me please. Oh labain dong kayak record me mana yang labain dong kayak dia. Please record me please. Labain dong kayak. Please. दा नोंथांमोना एसेब्लाबो क्लिप्स भिडिअ नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांगौ लोगोफोर। दा आं बिनि सायावहाय भिडिअ लाना फैनाय बेनो लोगोफोर, नोंथांमोना खोनासंबानो जाबाय। दा दि बे सेंग्राया बुंदों गावनि बाइकआव थिखोनानै लाबोनानै बे सिख्लाखौहाय बुंदों आं लोंहोआखै मायाखै होनदों। बियो जौखौ नङा होमबा लोगोफोर। दा गाव जुदि जौ लोंहोआखैबा अब्ला बे सिख्लाखौहाय गावनि बाइकआव थिखोनानै लाबोनो गोनांमोन। बेबायदि बुंग्राया सोर बिलाय? दा गावनि बाइकआव दि गावनो थिखोनानै लाबोबाय, बे हिन्जावखौ गाव लोंहोआखैबा सोर लोंहोदों? मासे बरमाय सेंग्रा बिलाय। दिनै नोंहा जुदि बुजिनाय दङब्ला साननाय दङब्ला दिनै नोङो गावनि बाइकआव मानो बिदि थिखोनानै लाबोनांगौ? दिनै बे सासे लरग' थरग' फेनाय आइजोखौ नङा होमबा? हयथ' नोङो गावहा जुदि जेबो लोंहोआखैबा जाहोआखैबा आरो लोंहोथाराखै बुंदों बियो आं लोंहोआखै होननानै। दा दिनै जुदि बे लोंहोआखैब्ला अब्ला अबहायथो थाङामोन? आरो गाव थानायावहाय जुदि अबहाय जौ मोनलोङोब्ला आरो सोर दौनो नांगौ बे हिन्जावखौ गाव लोंहोआखैबा? दा बे साननो गोनां आरोखि। गावनो लोंहोनानै गावनो गावनि बाइकआव थिखोनानै लाबोबाय, लरग' थरग' होरलां होरथां गावनि बाइकआव गाखोनानै बाइक सानिफ्रायनो दिनै गोबा गुजोब्बाय बे हिन्जावआ। दिनै मारै बुंनो हाखो बे सेंग्राया आं लोंहोआखै होननानै? दा बेफोरबायदि सेंग्राखौ मा खालामनांगौ नङा होमबा? दा जानला मोनला बेफोरबायदि नोङो सेंग्राफ्रासो बुजिनांगौ आरोखि। दा नोङो बाइकजों बेरायनो थाङो, लंपेन्ट गस्ला खान्दा खुन्दा गाननानै थाङो फैयो, अबाव थाङो अबाव फैयो जेबो मिथिया। दा बेवहाय निसा लानानैसो फैयो। दा दिनै नुबाय माखासे नुग्रा मानसिफ्रा नोंसिनि लरग' थरग' फैनाय नोंसिनि बेब'हारखौ नङा होमबा? दा बेवहाय सोंबाय, सोंथियावबो दिनै गावजों नुखाथारनानैहाय दिनै आं लोंहाखै होनबा जागोन नामा? सोर बे सेंग्राया गाव लोङाखै होननाया? गाव लोङाखैबा मारै गावनि बाइकआव बोरै थिखोना लाबोनांगौ बे सिख्लाखौ? आरो अबहाय थाङामोन बिसोरो? बुंनो हागोन नामा बे सेंग्राया आं लोंहाखै मायाखै होननानै? आरो दानि सिख्लाफ्राबो साननो गोनां, आं गासिबो सिख्लाफोरखौ बुंजोबाखै। दानि जा जायो बेफोरबायदि जानाय, बेफोरबायदि समब्रनाय, अबेबा मोनसे भाइरेल जानाय बेफोरथ' जाफ्लेबाय थायो। दा बेफोरखौ एसे दानि सिख्लाफ्रा बुजिनांगौ आरोखि। सोरबा सेंग्रा नुबानो बेफोरजोंहाय बाइक गाखोबानो बारजाब बेफोरबायदि बेब'हारखौ गार सिख्लाफ्राबो। आं सिख्लाफोरखौबो बुंहरबाय। दा सोरबा नोङो बाइक मोजां माबा KTM माबानो हेन थेन बाइक मोजां गाबफ्रुग्रा साबानो गाबफ्रुलाग्राफोरबायदिखौसो इन्टारेस्ट मोनसै खोमा दानि सिख्लाफ्रा। दा बेजोंहाय मा लाब नोंहा? गावनि लाइफआवहाय जे उनावहाय मा जागोन मागोन बेखौ जेबो बुजिया। दा दिनै नोङो सोरबा एसे सेंग्रा मोजां नुब्लानो, बाइक मोजां नुब्लानो, अबेबा बेरायनो लिंबानो बेफोरबायदियाव थांफानानै दिनैहाय लोंफानो जाफानो गोबा गुलायनाय बेफोरबायदि मा दरखार बे हिन्जावआबो? मा दरखार? बेफोरनि बिमा बिफायाबो एसे जेबो बुंनो रोंथारला नामा? गिलु बालु भाइरेलनि सायाव भाइरेल दानि बर' सेंग्रा सिख्लाफ्रा दा मा जानो हमखो? दा दिनैहाय बेफोरबायदि बाइकआव गाखोनानै जौ होरलां होरथां जौ फेनानै बाइक सानिफ्राय गोबा गुलायनाय आं नुफेरथाराखैमोन। दिनै नुबाय आं खिन्थु नैबे सिख्लाखौहाय। बे सिख्लानि मुङा मा? सोरबाफोर लोगोफोर मिथियोबा खिन्थाहर।
मा दरखार बेफोरबायदि बाइक गाखोफालाबायनानै अबेबा बेरायनो लिंबानो थांफालाबायनानै बिदि जौ लोंलाहैनाय मानाय गाबलाबायनाय बेफोर मा फाग्ला जादों मा बालगन्था हिनजाव बेलाय बेयो जाहैबाय बिनि फुरा माबाया गावखौनो मा सानदों बियो फाग्लाथार सानना फाग्ला सानना बेफोरबायदि बाइकआव लालाबायनानै थांनाय मानाय सिख्लाफ्राबो सिख्ला अबेबा गाखोनाय मानाय मा जालाजोबखो दिनै लाजिनो गोनां आरोखि बर' जाथिया नङा होमबा लोगोफोर दा बयबो बहाय बर' जाथियानो गासिबो मान सनमान सेस दानि बे लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनि माखासे गोरलै गोरलै जाफ्लेबाय थानाय भाइराल बेफोरबायदिनि थाखायनो जोंनि बर' जाथिया बेफोरबायदिनो जाबाय खोमा नङा होमबा लोगोफोर जेरावबो थगायजानाय नाख्रेबजानाय बेफोरबायदिनि सायावनो माखासे जिनिसा गोरलै मोनलाङो गुबुन जाथिया दा बेनो आरोखि लोगोफोर दिनैनि आंनि भिडिअ लाबोनाया दा आं बे सेंग्रा सिख्लाफोरनि सायाव लाबोदों बिसोर अबेहाय थाङामोन बेनि सायाव आरोखि दा नोंथांमोना नुनानै एसेबाबो बुजिखाबाय जानांसिगौ दा नोंथांमोननि बायदिब्ला बिसोरखौहाय मा सानो कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरदो लोगोफोर आरो जायफ्रा आंनि चेनेलाव गोदान चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो खाथिनि बेल आइकनखौबो अल होना लाबानो जाबाय लोगोफोर दा आंनि बे जे चेनेला गोदानसो लोगोफोर आंना सिगां चेनेल मोनसे दंमोन जनगुरु ब्रह्म दा बे आंनि चेनेला हेक जाबाय लोगोफोर दा बेनि थाखायनो आं बेवहाय गोदान एकाउन्ट खुलिनानै आं दिनै जे चेनेल लानो गोनाङा बेनो लोगोफोर दा नोंथांमोना सिगांनि जा अनसायदों बै मोनसे चेनेलखौ अनसायदों दा नोंथांमोनाबो बे नैबे आंनि चेनेलखौ अनसायफिनबानो जाबाय लोगोफोर दा दिनै भिडिअआ बेखिनियानो लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो हमसिगोन बाय बाय